खुलुमबाय रायजोफोर दिनै 3 मे दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ जागायजेननायनि सिगांनो आंनिफ्राय फिसा मोनसे खावलायनाया बेनो, सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। बाक्सा जिल्लानि हायुङारि मानास हाग्रामानि बिखि दैमायाव 3 लाइमोनफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। पुलिस आरो एसडीआरएफ हानजाया बोखांनो हादों होनना खौरां मोन्दों। बोखांनो हानाय 3 लाइमोनफोरा बरपेटानि 28 बोसोर बैसोनि अबजित कर्मकार, 27 बोसोर बैसोनि दीप साहा, 20 बोसोर बैसोनि राज साहा होनना मिथिनाय जादों। दीप साहा आरो राज साहा बिसोरो बिदा बिफंमोन होनना मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला अबजित साहाया फालांगिरि मावोमोन आरो दीप साहाया पान्जाब बेंकआव साख्रि मावोमोन होनना मिथिनाय जादों। थांनाय 5 मे खालि सुटि मोननाय समावनो बिसोर 3बो बेरायनो थांदोंमोन आरो फैफिनाखैसै। बिसोर 3बो फैफिननायाव नागिरनाय जादोंमोन आरो पुलिस आरो एसडीआरएफ हानजानि हेफाजाबाव बिथांमोनखौ मोनबायब्लाबो नाथाय गोथै महरावसो मोननो हाबाय। बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोराव गिख्रंथाव दैबाना जानायफोरखौ नुनो मोन्दों। आथिखालाव ब्राजिल हादोरावबो गिथावना दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। गिख्रंथाव बारहुंखा, गोख्रों थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव ब्राजिल हादोरनि माखासे ओनसोलफोराव थागिबि रायजो राजाफोरखौ गुबुन थावनियाव आश्रय होनो गोनां जादों, जेराव गोबांथार राजा लामाफोरा बायस'जोबदों। न'नि उखुम लोमलाजोबनाय गिख्रंथाव दैनि बानाया ब्राजिल हादोरनि माखासे ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे निदाननि सम जानानै फैदों, जेराव कौटि कौटि धोन सम्पतिया सिलिंखार जालांजोबदों। गारि मथर, समायना न'-बांफोरा सिलिंखार जालांबाय। सा-सानजा भारतआवबो गोख्रों बारहुंखा अखा फैगोननि साबधान बानि होबाय थानायखौ नुनो मोन्दों। बोथोर बिगियाना फोरमायगासिनो भारतनि सानजा फारसे थानाय माखासे ओनसोलफोरावबो बोथोरा गाज्रि महर लागोन होनना मिथिहोदों। बेनिनो हाफ्लंआव गिख्रंथाव दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। गिख्रंथाव बारहुंखा, अन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव न'-बांफोरा गाज्रियै नस्थ' जानायखौ नुनो मोन्दों। हान्थामेलानि बिथिङाव दावबायारिफ्रा सैनांदों। थासारिया गाज्रि जानायनि जाहोनाव मेनि 4 थारिखसिम फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों। आगरतलानिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय गंसे बासआ गोग्लैनानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोन्दों आरो गोबां सुबुङानो गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां मोन्दों। गुवाहाटी लकसभा बियाबआव रायजो राजाफोरा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फारसे बोराबनाय आरो दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि फैबाय। ब्रिकेट होनानै 8 घन्टा रायजो राजाखौ हाराहास्ति खालामबाय। अमित शाह फैबाय। ब्रिकेट बानायनानै 6 घन्टा रायजोखौ खस्थ' होबाय। बेलथलायाव गिबि मन्थ्रिया बिसायख'थि फोसावदिंनो फैगोन। बेयाव रायजो राजाहा आपत्ति गैया, नाथाय गिबि मन्थ्रिया राजा नामा? गिबि मन्थ्रि फैब्लानोदि बेलथलानि गोनांथार मार्केटखौ बन्द खालामनो। गोजान गोजान जायगानिफ्राय बाजाराव फाननो लाबोनाय गोथां मैगं-थाइगं बेफारिफोरा जेंनायाव गोग्लैदों। रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। जेब्ला राहुल गान्धीया आसामाव फैदोंमोन अब्ला हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन दि राहुल गान्धीया राजा नामा? हिमन्त बिश्व शर्मानि फोसावदिं मिटिंनि थाखाय मोनसे गोनांथार मार्केटखौ बन्द खालामनो हिमन्त बिश्व शर्माया राजा नामा? रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। चिरां जिल्लानि बासुगाव पुलिसनि अपारेशनाव 3 केएलअनि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों होनना खौरां मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय बुधबार हराव बासुगाव स्टेशननि सेराव थानाय गंसे हटेलाव पुलिसनि सिग्रोमनायाव 3 केएलअनि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों आरो 3 केएलअनि सोद्रोमाफोरखौ गोख्रोङै सिग्रोमनायजों लोगोसे कसुटला सम्पा दैमानि सेराव फबनानै दोननाय थरसे बेरफ्रुग्रा हाथियारबो मोन्दों होनना खौरां मोन्दों। कक्राझार जिल्ला जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय कासियाबारि प्राइमारि बिपिएफनि फालासगुरि गामिनि सान्थालि हारिनि गासै 60 सुबुंफोरा बिपिएफ हानजायाव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। हिरा सरनियाया 10 बोसोर एमपि जाबाय, नाथाय सान्थालिफोरनि थाखाय जेबो सुबिदा खालामना होआखैसै। बेनिखायनो बिजेपि जिएसपि दोलोखौ नागारना बिपिएफ दोलोआ उननि समाव खामानि मावगोनखौ आसा खालामनानै बिपिएफ दोलोआवनो जयेन जादों होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों। कान्तेश्वर बरगयारी बिथांमोन दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमा
आरोबाव खनसेबाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों BPF दोलोखौ मदद खालामगोन होनना बुंदों। लोगोसेनो गासैबो रायजो राजाखौ BPFनो भट होनो थाखाय खावलायनायखौ नुनो मोन्दों। साननैसो सिगांबो ससियेल मिडियायाव बिथां कान्थेश्वर बरगयारिया बुंनाय जादोंमोन BPFखौनो मदद होगोन होननानै। बेयो रोखादि गासैबो बाथौआरिफोरा नङा, नाथाय कान्थेश्वर बरगयारि दैदेननाय बाथौ गौथुमासो बेखौ बुंदों। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय BJPनो भट होनांगोन होनना दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों सासे उकिलआ। हारिनाङैनो जुदि मोनसेल' पलिटिकेल दोलोजों थायोब्ला, माहारियारि आफादानो जुदि थोंजोङै BJPखौनो अपेनलि मदद होयोब्ला, गाबोन सबनिहा जुदि कंग्रेसआ सेन्ट्रेलाव सरकार दायोब्ला, कंग्रेसआ मावफुंगोन ना मावफुङा बर'नि जेंनाखौ? जोबथेसालियाव थानाय NDP बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन ना खालामा? जुदि कंग्रेसआ बुङोब्ला बर'फोरा BJPनोसो भट होदों, एबसुआ BJPनोसो मदद होदों होननानै बर'नि फारसे नायगोन ना नाया? अब्ला एबसुआ मा फिननाय होगोन? BPFआ भुल मावब्ला एबसुआ सोंखारिनांगोन, UPPLआ भुल मावब्ला एबसुआ सोंखारिनांगोन, BJPआ भुल मावब्ला एबसुआ सोंखारिनांगोन। नाथाय दिनैनि दिनाव नुबाय एबसुआ BJP पलिटिकेल दोलोनि पकेटआवसो हाबनानै दङ। नाथाय जोंनि जातिनि थांनाय थैनाया BJPनि आखायाव नङा, जोंनि थांनाय थैनाया जोंनि बर' हारिनि आखायावनो। बिटिआरआ दिनै प्रेक्टिकेलि इमप्लिमेन्ट जादोंब्ला अब्ला NDPनि जिबना सोरनि आखायाव दङ? BJPनो भट होनांगौ होननानैसो एकर्ड खालामदोंमोन नामा? बे बाथ्राफोरखौ बुंदों BPFनि जानानै सासे उकिलआ। थांनाय 30 एप्रिल खालि क'क्राझाराव थानाय हायार सेकेन्डारि स्कुलाव निउज 18 चेनेलआ बिसायख'थिखौ बिथा खालामनानै मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव गासैबो राजखान्थियारि हान्जा आरो फरायसा आफादफोरखौ हांख्रायनाय जादोंमोन, जेराव गोबां दावराव दावसि जालांनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। आदिबासि फरायसा आफादखौबो हांख्रायनाय जादोंमोन आरो आसानिफ्राय स्टिफान लाफ्रा बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव आदिबासि फरायसा आफादनिफ्राय आसानि बारग' आफादगिरि बस्क' शर्माकनि सायाव दान्थे बिदान्थे जादोंमोन। UPPL आरो BJP दोलोजों थासारिया दुंहाव जानानै सियार खुबैलायनायबो जादोंमोन, जेराव थासारिखौ नुनानै स्टिफान लाफ्राया हाबाफारिनिफ्राय ओंखारबोनायाव स्टिफान लाफ्रानि सायाव गिख्रंथाव हुमखि होनायनि अजद दैखांदों आदिबासि फरायसा आफादा। बे जाथायनि सायाव पुलिस बिफानखौ गोख्रोङै खावलायदों आरो जायफोरा बेबायदि गिख्रंथाव हुमखि होदों बिथांमोनखौ गोख्रैनो एरेस्ट खालामनांगौनिबो दाबि दैखांनायखौ नुनो मोन्दों। थेंक इउ स' माच रायजोफोर, जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो आरो दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ स' माच।